साबायखर जासिबाय नै दिनै जोंनि कक्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय मानास मावजिगेन्द्रि इक'टुरिज्म ससाइटियाव मोनसे मेल जनानै थाङो बिखेखे बे मानास मावजिगेन्द्रि इक'टुरिज्म ससाइटिनि हेड अफिसाव गाहाय मावख'आव आरो बे मेलखौ लिंदोंमोन जोंनि कक्लाबारि सापागुरि कक्लाबारि प्राइमारि बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद सिकिरा दख'रा सिलबारि आनसलिक जाला आनसलिक राबां बर' बाजार आनसलिक आरो रुपुरि आनसलिक बिथांमोना लोगो नांनानै बे जथाय जथुमखौ लिंदोंमोन। बे मेलखौ लिंनायनि गुबै थांखियानो जादों आथिखालाव जोंनि बर' समाजाव बायदि मैया माने खोनानायाव नुनायाव गाज्रि माने एन्टि ससियेल किसुमान खामानि दामानि जागासिनो दं आरो बिखेखयै बुंनो थाङोब्ला जोंनि सुबुं समाजनि माखासे माने जायफोरखौ बाहायब्ला जोंनि ससाइटियानो जोबस्रांगोन बेबायदि रोखोमनि माखासे गाज्रि हुदा जोंनि गेजेराव दा सोलिबोनो हमदों। बेखौ नुनानै जोंनि कक्लाबारि हालामनि रायजो राजाया इनायनो गिनाय फैदों, गिनाय मोनखांदों। बेनि थाखायनो जानो हागौ बिथांमोना मोनसे मेल लिंदोंमोन आरो बे मेलाव जाय गुबुन गुबुन पार्टि बिखेखै इउपिपिएल, पिपिएफ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि कक्लाबारि हालामनि आइजो सांग्रां आफाद बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। जाय 100सो मानसि बेयाव फैदों आरो गोबां बुद्धिजीबि फैदों। जोंनि दानि MCLA मन्टु बर' बिथाङाबो नुजाथिदों, सिगांनि EM बिथां बुद्धि नार्जारियाबो नुजाथिदों, बेबायदिनो फैलाजे बरगयारि आरो गुबुन गुबुन जोंनि बे ओनसोलाव समाजखौ दैदेननो हानाय माखासे मेलेमजिबि बुद्धिजीबि साननो गोरों माखासे मानसिया बे जथुमाव जथुमदोंमोन आरो बिथांमोना गावबा गावनि जि एक्सपिरियेन्स गावबा गावनि मिथिनाय जोंनि बे हालामाव दा मा जागासिनो जोंनि ससाइटियाव बेफोरनि बाथ्राफोरखौ गावबा गावनि गोसोनि साननायजों लोगोसे बेनिफ्राय जों बोरै बारग'नो हायो, बोरै जोंनि ससाइटिखौ मोजां लामासिम दैदेननो हायो, बेनि माखासे परामर्श होनानै बिथांमोना बिबुंथि लाखिदोंमोन। आंबो बे मेलाव जथुम दंमोन, आंबो बेयाव आंखौबो हांख्रायदोंमोन बिथांमोना आरो बेबायदिनो जोंनि सिगांनि वर्कारफोर गोजाम सिनियर जायफोरनिखि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोब्बा थाबोनाय आरो बिनिफ्राय जोंनि सापागुरि कक्लाबारि प्राइमारि बर' साहित्य सभा अर्थात गुदि बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थाबोनाय आरो बिदिनो फुंखा थुनलाइयारि गौथुम जख'न्थाइ बिथांमोननि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन समाजारि आफादफोरनि माखासे गोरों गोरा आरो बुद्धिजीबि मानसिफोरखौ बिथांमोना लिंदोंमोन। मोजां जादों मेला, बिथांमोना गासिबो फैनानै गावबा गावनि साननायफोरखौ बे मिटिङाव फोरमायदों, बुंदों आरो बिनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौनो मिथिनो मोन्दों जे मोनसे समाव जोंनि बे कक्लाबारि हालामा इनायनो गोजोन थासारिमोन। बेयाव दानि आथिखालनि बायदि जा एन्टि ससियेल जायफोर दा खामानि सोलिगासिनो दं, गुबैयै बुंनो थाङोब्ला जौ जुवाया दा सोलिफिनदों आरो बिदिनो जेनेबा थिरखेला बिदिनो ड्राग बाहायनाय बे जोबोद गोसारदों, जोबोद गोख्रैनो गोसारदों, जेराव माने उन्दै माने एमइ थाखोआव फरायनाय LP थाखोआव फरायनाय पर्यन्त गथ'फोरा बेयाव बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों आरो गुबैयै जोंनि ओनसोला दा मोनसे एसे डेभेलपिं स्टेजाव थानायलाय गोबां न'खरफ्रा दा एसे राङारि बिथिङाव सांग्रां जानायलाय गोबां गथ'फोरनो गारिफोरा होदों, मटर साइकेल होदों आरो बै गथ'फोरा बै गारिफोरखौ खिन्थु गोबाङानो जों नुनो मोन्दों माने गाज्रि लाइनावसो बिथांमोना बे गारिखौ बाहायदों। ओमफ्राय सानफ्रोमबो माने रायजो राजाया लामायाव गसंनानै थानो हायै बायदि साखावलाबायनानै दावराव दावसि लामाफ्राव सलायनाय बेखौ दा नुनो मोन्दों। बेनि थाखायनो जोंनि सांग्रां सुबुंफ्रा जोंनि बे ससाइटिनि साननो गोरों गोदान जोलैफ्रा बेनि खोथाखौ गोथौयैनो साननो बिजिरनो थाखाय बे मेलाव फैदोंमोन आरो बिथांमोना मोजां दिहाखौनो होदों आरो जों मोजांखौनो रायज्लायदों आरो जों आसा खालामदों दिनैनि मेलनि उनाव जों जाहाथे जोंनि ओनसोलनि बै गाज्रि लामाथिं दैबाय जानाय बा सोरबा थार्ड पार्टिजों दैबाय जानायबो थानो हागौ, बिनि गेजेरावनो सोरबा गुबुन सुथुर हान्जायाबो हयथ' बेयाव मिडिया हिसाबै हाबनो हागौ। बेफोर खोथाखौ जों गासै रायज्लायनानै जाहाथे जों बिनिफ्राय गोजानाव थानो हायो, गोदोनि बायदि जों सान्थियाव फैफिननो हायो, जोङो मोनसे गोग्गो समाज दानायाव कक्लाबारि हालामखौ समाज दानानै जाहाथे जों दैदेनलांनो हायो, बेनि थाखाय जोङो बायदिसिना राहा लादों आरो बे राहाफोरखौ मावफुंनो थाखाय मोनसे आफादबो दाना लानाय जाबाय आरो बे आफादा
सापागुरि कख्लाबारि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिनिफ्राय आइजो सांग्रां आफाद बे मोनथामजों लोगो नांनानै बे आफादखौ दानाय जादों। बे आफादा मोननै गुबैयै माने सर्ट टार्म आरो लं टार्मनि हाबाफारि लानानै मावफारि लानानै खामानि मावगोन। जोंनि बे कख्लाबारि बियाबाव गुबैयै बिटिसिनि जे 22 नाम्बार कख्लाबारि जिथु समस्ति दङ, MCLA समस्ति दङ, बै MCLA समस्ति एरियायाव बिथांमोना माखासे हाबाफारि लाना खामानि मावगोन आरो बे खामानिनि गेजेरजों जोंनि मानसिफोरखौ रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे बे माने एन्टि ससियेल खामानिफोराव जड़ित जानाय नांखाना थानाय गथ'फोरखौ जाहाथे बिमा बिफाफ्रा जाहाथे नोजोर होनानै बिसोरखौ मोजां लामाथिं लाबोनायाव आरो बेखौ लाबोनो थाखाय जोंनि आफादा खामानि मावनायाव जाहाथे बिथांमोना हेफाजाब होयो, बिथांमोना मदद खालामो। बिनि थाखाय दिनैनि आफादनि गेजेरजों दिनैनि मेला खावलायदों जोंनि कख्लाबारि हालामनि रायजो राजाखौ बे स्कुलानो जा, बबेबा ससाइटि आफादानो जा, बबेबा गामियानो जा, बबेबा कलेजानो जा, स्कुल कलेज बा जायखिजाया ससाइटि जायखिजाया जोंनि हालामाव थानाय रायजो राजा बयखौबो बेयाव मदद होनो थाखाय खावलायदों। फैगौ समफोराव जेरै फुजा फाथालफोराव जों नुबोदों सिगाङावबो जे फुजाफोरखौ नाङा फाङा बांद्राय गोबाव सान फालियो, जायनि जाहोनाव मा जायो फुजानि आब्रुथिया उनहालागि थालाङा जालाङो। मानोना दिनैनि मेलनि गेजेरजों जों खायसे बाथ्रा मिथिनो मोन्दों, खायफा जायगानि फुजाफोरा बांसिन जौ आरो जुवानि फैसाजोंसो सोलियो। थारमाने जौ फाननानै बे फुजाखौ फाथियो, बिदिनो जुवा गेलेहोनानै बिनिफ्राय दाग होनानै बेनिफ्राय फैसा खांनानै फुजाफोरखौ फाथियो आरो बिनिफ्राय माने मोजांनिख्रुइ अर्थात फुजा खालामनानै मोननाय गुननिख्रुइ बांसिन गाज्रि दिगासो बै जायगायाव गोसारो, जायनि जाहोनाव जोंनि उन्दै उन जोलैफ्रा बे गाज्रि खामानिफ्राव नांथाबदों। जायनि जाहोनाव दिनै मिडियायाव जों अखानायब्लानो नुयो जे बायदिसिना फट' बायदिसिना थारमाने मेसेज जोङो मिडियानि गेजेरजों मोन्दों। जेनेबा लंथंनि फट' आरो बिदिनो बायदिसिना जुवा हमजानाय, गान्जा फाननाय, गान्जा बायनाय, सिगारेट सोबनाय बायदिसिना फट' आथिखालाव माने जों मिडियानि गेजेरजों दिनै मबाइल बोदलाबानो नुयो। बिनि थाखाय जोंनि कख्लाबारि हालामनि रायजो राजाया इनायनि दुखु मोन्दों। जाहाथे बेनिफ्राय जों जाहाथे बारग'नो हायो, जोंनि गथ'फोरखौ जाहाथे रैखाथि होनो हायो, बेनि थाखायनो दिनै मेलखौ खुंनाय जादों ओमफ्राय बे हाबाफारिखौबो लानाय जादों। गतिके आंबो दिनैनि जोंनि बे दाजानाय आफादनि जानानै आरो गुबैयै सापागुरि कख्लाबारि प्राइमारि बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आइजो सांग्रांथि आफादनि जानानै जोंनि हालामनि खालि जोंनि हालामनि नंला, गासै बर' ससाइटि गासै आसामनि ननारि बयखौबो जाहाथे बेबायदि असामाजिक खामानिफोराव लिप्त जानानै जोंनि समाजखौ गाब्र'होआ, गाज्रि लामाथिं दैदेनलाङा, बिनि थाखाय बयबो जाहाथे जों सांग्रां जायो, बयबो जाहाथे हेफाजाब होलायो। बिनि थाखाय बयखौबो आर'ज गाबनानै नोंथांमोननि हेफाजाबखौ नागिरनानै आंनि बे मिडियायाव फोसावनाय बेखिनि बाथ्राखौ बुंनानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशेल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना
गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।